लोगोफोर, बर'नि रानि 2.0आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांगोन। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो मोनगोन कार्तिक दाननि मोनसे गोथार सल'। बे सल'आ जागोन गंगा आरो जमुना सानै बिब' बिनानावनि सोमोन्दै। नोंथांमोना बे सल'नि गेजेरजों पाप आरो मुक्ति बेनि गियान सोलोंनो मोनगोन। बेखायनो बयखौबो भिडिअखौ आबुङै नायजोबलांनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो सोरबाफोर चेनेलाव दिनैसो फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे कमेन्टआव जै आइ बिमा गंगा आरो जमुना लिरनो दाबाव। बेयो प्राचीन मुगानि बाथ्रा। दरसे फिसा गामियाव गंगा आरो जमुना सानै बिब' बिनानावा दंमोन। सानैबो रैरुब आरो भक्ति गोसोनिमोन। बिसोर जेरैबो खामानियाव आखा फाखामोन। सानसेखालि बेबादिनो बिसोर सानैबो साहुखारनि आबादथिलिजों थाबायलांगासिनो दंमोन। बे समावनो जमुनाया गेहुनि 13था बिदांखौ गोसो जाना खाबलांनायसै। जमुनानि बेबादि खालामनायखौ नुना गंगाया बुंनायसै, आरे बिनानाव, नों बेखौ मा खालामखो? नों गुबुननि मुवाखौ सेङा हसिया खाबाय, बेनि थाखाय नोंनाव ग्रह नांबाय। अब्ला जमुनाया असान्ति मोनखांनानै बिब'नाव सोंनायसै, आब', आं बेनिफ्राय बारग'नो थाखाय मा खालामनांगोन? अब्ला गंगाया बुंनायसै, हे जमुना, नोंनि बे पापआ अब्लासो जोबस्रांगोन जे नों बे गेहुनि मालिक साहुखारनि न'आव 12 बोसोर सेबा खालामनायनि उनाव। बेबादिनो गंगानि खोथाखौ खोनाना जमुनाया साहुखारनि न'सिम थांना साहुखारखौ बुंनायसै, हे साहुखार, आंखौ नोंसोरनि न'नि खामानि मावग्रा महरै लाखिदो। अब्ला साहुखारा बुंनायसै, आरे नों सोर जाखो आरो नों मा माबायदि खामानिफोरखौ मावनो हागोन? अब्ला जमुनाया फिननाय होनायसै, आं नोंसोरनि न'नि गासै खामानिखौ मावगोन, नाथाय मोनब्रै खामानिखौल' आं मावनाय नङा। बे मोनब्रै खामानिया जादों, गिबियाव जाखोन्दा खालाय खांसिफोरखौ आं सुनाय जानाय नङा, हासिब सिबनाय नङा आरो न' लिरनाय नङा आरो बेजों लोगोसे आलारि बाथि लगायनाय नङा। अब्ला साहुखारा जमुनानि खोथाखौ मानिनानै बेखौ खामानि मावनो थाखाय लाखिनायसै। बेबादिनो 12 बोसोर बारलांनायसै आरो साहुखारनि गामि खाथियाव कुम्भ मेला जानायसै। साहुखार आरो साहुखारनिया मेलायाव थांनो लानायसै। अब्ला जमुनाया साहुखारनि बिसिनो मोनसे सनानि सिक्काखौ होनायसै आरो बुंनायसै, हे साहुखारनि, नों बे सिक्काखौ आंनि बिब' गंगानो हैबानो जाबाय। आंनि आब'खौ नोंसोरो बे मेलायावनो लोगो मोनगोन। बेनि उनाव साहुखार आरो साहुखारनिया मेलासिम थांनायसै। साहुखारा बेयाव थांना गंगानो बे सिक्काखौ हैनायसै आरो बुंनायसै, जमुनाया बे सिक्काखौ नोंनो हरनाय जादों। अब्ला गंगाया साहुखारखौ बुंनायसै, हे साहुखार, आंनि बिनानाव जमुनाखौ बुंब्लानो जाबाय, नोंनि 12 बोसोर सेबानि समा जोब्बाय, बेखायनो नोंनि बिब' गंगाया नोंखौ लिंहरबाय होनना। बेबादिनो जेब्ला साहुखार आरो साहुखारनिया मेलानिफ्राय न'सिम थांफिनो, अब्ला जमुनाया दोआव दै सोगासिनो दंमोन। बिसोर सानैबो जमुनाखौ नुनानै बुंनायसै, हे जमुना, नोंनि आब'आ सनानि सिक्काखौ लादों आरो बियो बेबायदि बुंहरदों जे नोंनि 12 बोसोर सेबानि समा जोब्बाय होनना, बेखायनो नोंसिनि आब'आ नोंखौ न'सिम थांफिननो थिनबाय। बेखौ खोनानाय लोगो लोगो जमुनाया जोबोर खुसि जायो आरो मेगननिफ्राय मोदै बोहैनाय जायो। बे समावनो जमुनाया थार गोनां दैनि महर लाना साहुखारनि न'निफ्राय बोहैलांनायसै आरो गंगानि खाथियाव जमुनाया थांनायसै। अब्ला साहुखार आरो साहुखारनिया जोबोर असान्ति मोनखांना बुंनायसै जे आरे बेथ' जमुना देबिसोमोन, बेयाव जोंहा जोबोर गिदिर दाय जाबाय, मानोना जों बेखौ न'नि खामानियाव बाहायदों। बेबायदिनो बिसोर सानैबो जाया लोङा असान्तियै थानो लानायसै। बेखौ नुना गंगा बिमाया जमुनाखौ बुंनायसै, बिनानाव, नों साहुखारनि न'खरखौ जेबो खिन्थाना फैदोंना फैनाय जायाखै? अब्ला जमुनाया बुंनायसै, आं जेबो खिन्थाबोनाय जायाखै, नोंनि लेंहरनायखौ खोनाना आं हरखाबै फैनाय जादों। अब्ला गंगाया बुंनायसै, नङा बिनानाव, नों बिसोरनो खिन्थाना फैनो नांगौमोन। बेबायदि बुंना बिब'आ जमुनाखौ बैसोरनो फोरमायहैफिननो थाखाय थिननायसै। बिब'नि बोसोन बायदियै जमुनाया साहुखार आरो साहुखारनि सिमाङाव नुजाथिनानै सिमाङाव फोरमायथिनायसै जे साहुखार आरो साहुखारनि, नोंसोर सानैबो मानि थाखाय दुखु? अब्ला साहुखार आरो साहुखारनिया जमुना बिमानाव गावसोर खामानियाव बाहायनायनि थाखाय निमाहा बियो। अब्ला जमुनाया बिसोरखौ गावनि गिहुखानायनि थाखाय जा पाप नांनानै दंमोन बेखौ मुक्ति मोनखांनो थाखायसो नोंसोरनि न'आव फैदोंमोन होनना फोरमायनायसै आरो 12 बोसोर जोबनायनि उनाव आंनि फाबा मुक्ति मोनबाय, बेनिखायनो आं फैफिननाय जादों होननाबो फोरमायथिनायसै। बेबायदिनो बेजों लोगोसे जमुनाया साहुखारनि न'आव गोबां धोनखौ सारफ्रावना होनायसै। जेब्ला साहुखार आरो साहुखारनिया सिखारो अब्ला गावसोरनि न'आव गोबां धोनखौ नुनानै गोमोहाबनायसै। बै समनिफ्रायनो मानिनाय जायोनो जाय सुबुंफोरा गंगा जमुनानि सल'खौ गोसो गोथारै खोनासङो बै सुबुंफोरनि गासै ग्रहफोरा खारस्रांनाय जायो होनना। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो मायबाफोर सोलोंनो हाबायब्ला भिडिअखौ नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय, जाहाथे बिथांमोनाबो बेनि सोमोन्दै मोनथि मोनो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अन्नाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।